खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 17 फागुन दान 1431 एबा 2 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै सिरि आरो नारसिनथाय गैयै था। दिनै नोंथाङा गोबां रां आरजिनो हायो, नाथाय बेखौ गावनि आसिफोरजों फिस्लायनो दाहो। दिनै नोंथाङा नोंथांनि सोलो गोनां आरो गोहोमखौ गोसो गोनां नखरारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बाहायनांगौ। रमान्स, आउटिं आरो पार्टिफोरा गोसो गुदुं जागोन नाथाय मेंनो रोङैबो जागोन। दिनै नोंथाङा मावख'आव नोंथांनि रागाखौ खोमानो हागौ, बेनिखायनो साखाफारा जा। दिनै गोबां बेसादफोर थागोन जायनि थाखाय गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। गावनि जिउ लोगोरिजों सानफ्रोमबोनि दावराव-दावसिया दिनै गाज्रिसिन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि नोंथांनि साना मोनसे रंजालु आरो गोसो गुदुं सानस्रिजों बारलांगोन। नोंथांनि हाबाफोरा बिथांखि बायदि आबुं जागोन। आबुं नङै हाबाफोरा जोबगोन। राङारि मुलाम्फानि जाथावना दं। नखरारि जिउआव गोदैया थाबाय थागोन। सानस्लाबै राङारि मुलाम्फानि खाबु दं। नोंथाङा मोनसे गुसुं दावबायनायखौ खुंनो हागोन। फालांगियारिफोरा गावसोरनि फालांगियाव जौगानायखौ नुगोन। गुबुन हादोराव थानाय खुरमा बाहागिफोरनिफ्राय मोजां खौरां फैगोन। सांग्रांथि गैयाजासे मावनाय हाबाफोराबो खहा जानो हागौ। सोलोंथायारि आयदायाव नोंथाङा गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, जेराव खर्साबो थाफानो हागौ। जायखिजाया गिदिर खामानि मावनायनि सिगां गावनि गेदेरफोरनि सुबुरुन लानो रोखा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। साननि सिमां नुनायाव समखौ ओरैनो गारनो नाङा। ओंथिगोनां खामानिनि थाखाय नोंथांनि गोहोखौ रैखा खालाम। दिनै फैनो गोनां राङारि मुलाम्फाफोरा गोबाव जानो हागौ। गावनि नखरनि सोद्रोमाफोरनि मोनदांथिफोरखौ दुखु होनायनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि रागाखौ सामलाय। जायफोरा गावसोरनि आंगोफोरजों जिरायनाय सान बारहोयो बिसोरनि थाखाय बेफोर बिथांमोननि जिउनि बयनिख्रुइबो गोसोखांथावसिन बुब्लिफोर जागोन। नोंथाङा जाय सिनायथि आरो बान्थाफोरखौ मिजिंथिदोंमोन बेखौ दोनथ'नो हागौ आरो नोंथाङा निराशाजों मोगा-मोगि जानो हागौ। जुदि नोंथाङा दिनै दावबायगासिनो दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि मुवा बेसादफोरखौ बांद्राय जोथोन लानांगोन। ओरैबायदि मोनो दि नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि फारसे जुनिया गोसो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि खस्थ'आ नोंथांनो गोबां मुलाम्फा लाबोनो हागौ, मानोना नोंनाव माबा मोनसे साबसिन खालामनो थाखाय गोहो आरो गोसो दं। दिनै सुबुं अनफावरि आरो समाजारि हाबाया नोंथांखौ गोसो बोनो हागोन। जुदि नोंथाङा दिनै बेबादि मोजां हाबाफोराव एसे सम हगारो, अब्ला नोंथाङा मख'जाथाव मोजां सोलायनाय लाबोनो हागौ। मोनसे गोनांथार बिबानखौ मावफुंनो थाखाय थि लाहार-फाहारनि सोमोन्दै नोंथांनि गोसोआव जिंगा जानो हागौ। नोंथांनि साख्रियाव गोजौसिन मावख'गिरिफोरनि हेफाजाबाव आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा सासे गोजाम सोमोन्दोनि खाथियाव फैगोन। नोंथांनि सानस्रियाव हरखाब सोलायनाया बिसोरनि थाखाय खहाबो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। जिंगाया नोंनि खुसिखौ गाज्रि खालामनो हागौ। बेबादि जानो दाहो मानोना बिसोरहा मोजां मुवाफोरखौ फोजोबनो हानाय आरो गियाननि गोसो बायनायनि बिस गोनां बेगर फोनो हानाय गोहो दं। जेब्लाबो मोजां फिथाइ मोननो थाखाय गावखौ थुलुंगा हो आरो गाज्रि थासारियावबो माबा मोनसे मोजां नुनो हानाय गोहो जौगाहो। जुदि नोंथाङा गोबाव समनि थाखाय रां थिसनो, अब्ला नोंथाङा गोबां मुलाम्फा मोननो हागोन।
न'खौ साजायनायनि अनगायैबो गथ'फोरनि गोनांथिफोरनि सायाव गोसो हो। गथ'फोर गैयै न'आ जिउ गैयै देहा बायदि जायो। बेयो जेसेबांखि समायना जाया मानो। गथ'फोरा न'आव रंजाखांनाय लाबोयो। सांग्रां जा, मानोना सोरबा नोंथांनि सावगारिखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साननि जागायनाया देहा आरो गोसोआव थाजिम मोन्दांथिजों जागोन। नोंथाङा न'आव एबा बबेबा बायजोआव लोगोफोर आरो नखरजों नोंथांनि मोजां मोनसिननाय जामुंखौ रंजानो खाबु मोननो हागौ। राङारि आयदाफोराव नोंथांनि फारसेथिं खाफाल थानायलाय आयनि फुंखाफोरा बांगोन, जायनि जाहोनाव मोनसे मुलाम्फा गोनां थासारि सोमजिगोन। नोंथाङा नोंथांनि मेलेमारि रोंग'थिनिफ्राय मुलाम्फा जाबाय थागोन। मोजां जि-जोम गाननानै बायजोआव थांनायनि मोनसे फालिथाय जागोन। राङारि मुलाम्फानि खाबु दं। जायखिजाया गाज्रि मोन्दांथिफोरखौ नोंथांनि गोसोआव हाबनो दाहो आरो बेफोरखौ फोजोबनो नाजा। मोनफ्रोमबो थासारियाव नोंथाङा नोंथांनि गोसोखौ दिदोम लाखिनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। तुला राशि, देहानि जायखिजाया बाहागोआव सानायनि जाथावना थायो। जायखिजाया खामानिफोरनिफ्राय गोजानाव था, जायनि थाखाय बांद्राय देहायारि नाजानायनि गोनांथि जायो। बेजों लोगोसे नोंथाङा थोजासे जिरायनाय मोननायखौ थि खालाम। दिनै आसा खालामनाय राङारि मुलाम्फाखौ दोनथ'नो हागौ। जोनोम जागोदान गथ'नि गाज्रि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ। बे बिथिङाव गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। देहा फाहामगिरिजों मोजाङै सुबुरुन ला, मानोना एसे सांग्रांथि गैयैआबो बेरामखौ गाज्रिसिन खालामनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि आंगोखौ जोबोद गोसोआव खोख्लैगोन। साननि सिमांफोराव सम ओरैनो गारनाया खहा गोनां जागोन। बे नंखाय फोथायनायाव दाजा दि गुबुनफोरा नोंथांनि खामानिखौ मावगोन। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरजों बुंफबनाय जागोन आरो नोंथाङा मावनो सायख'नाय हाबाफोरा नोंथांनि आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा होगोन। सुबुंफोरनि थाखाय होसेयावबो नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनफ्रोमबो जाथावना लामाजों मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा जागायजेननाय जायखिजाया खामानिया थारैनो जाफुंसारगोन। गाव रिफ्लेक्शननि गेजेरजों नोंथाङा नेगेटिभिटिखौ गोजानाव लाखिनो हागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों नांलाय-खमलाय एबा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। सम मथै जानाय आरो गोजोनै उन्दुनायाव गोसो हो। जुदि नोंथाङा सिगांनि बिथांखि लायो अब्ला सानस्लाबै बिथिङावबो जाफुंसारनाया जाथावना। बबेखानि सानना लानाय खैफोदफोरखौ लानाया मोजां जागोन। नोंथांनि खामानिनि जायगायाव जाबाय थानाय गोदान जाथायफोरजों गोमोनो नाङा। बेफोर गासैबो सिगांनिफ्रायनो बिथांखि लाखानाय जानो हागौ आरो नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोरा नोंथांनि गोहोखौ आनजाद नायनो लुबैनो हागौ। भगबान गणेशआ खर्सा खालामनाय आरो फेलें जानायफोरनि सोमोन्दै सांग्रां जानो बोसोन होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। धनु राशि, नखरनि माखासे सोद्रोमाफोरा गावसोरनि मेगन सानाय आखुनि थाखाय नोंथांनि थाखाय रागा जोंनायनि फुंखा जानो हागौ। बबेखानि नोंथांनि रागाखौ खोमानायनि जेबो गोनांथि गैया, नङाब्ला थासारिया सामलायनो हायै जानो हागौ। गोसोआव लाखि दि जायखौ सोलायनो हाया बेखौ नाजावनाया साबसिन। रांखान्थियारि जौगानाया जेरै-जेरै सान दावगालांगोन एसेबांनो फैगोन। गुबुनफोरनि माखासे सम होनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय नांलायनायफोरखौ दिनै फोजोब, मानोना गाबोन जोबोद गोबाव जानो हागौ। खामानिनि समाव नारसिननाया नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ। जुदि बायजोआव थांनायनि सानथांखि दं, अब्ला बेफोरखौ जोबथा बुब्लियाव दोनथ'नो हागौ। नोंथांनि पार्टनारआ नोंथांजों थानानै बिसोर मोगा-मोगि जानांनाय बजाफोरखौ फोरमायनो हायो।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि, नोंथांनि नखरारि जिउआ गोरोबलायनाय जागोन। फिसा-फिसौ नांज्लायनायफोरखौ नेवसिनो हाया। नोंथांनि मुंदांखाया बांगोन आरो खामानि मावथायाव नोंथांनि सन्माना बांगोन। दिनैनि साना मोनसे गोदान जागायजेन्नायनि थाखाय आबुं। नोंथांनि थांखिफोरखौ नोजोर होनानै खामानि मावबाय था आरो नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। जेबो बाथ्राखौ बाङाइ साननो नाङा। गोदान सोमोन्दोजों खाथिया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हागौ। मोगथाङारि थासारिया दिनै नोंथांखौ जोबोद गोख्रोङै खामानि मावनो नारसिनगासिनो दं, नाथाय नोंथांनि गोसोआ नोंथांनि नखरजों सम हगारनायाव बांसिन गोसो जानाय नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि, सावस्रिनि थाखाय जुनिया जोथोन लानांगौ जायो। मोन्नाय राङा नोंथांनि मिजिंथिनाय बायदि नङाबो जानो हागौ। सासे गोजाम लोगोआ गोजाम गोसोखांथिफोरखौ गोदान खालामनो थाखाय बेलासियाव कल खालामनो हागौ। नोंथाङा मोनदांगोन दि मोजां मोननायाव जोबोद गोथौथि दं आरो नोंथांनि अनजाथावआ नोंथांखौ जेब्लाबो जोबोद मोजां मोनगोन। बै गोदान सानस्रिफोरखौ दिनै नोंथांनि गोसोआव फैनाय रां आर्जिनो थाखाय बाहाय। बेयो समाजारि आरो धोरोमारि फोरबोफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। जुलिनि उनाव जुलि जानाय जिउआव मोजां मोननायखौ खोनासंनो गोब्राब जानो हागौब्लाबो दिनै नोंथाङा मोनदांगोन दि बेयो जाथावना। बाहागोदारिफोरनि थाखाय मोजां खाबुफोर दं, नाथाय सांग्राङै सानना नायनायनि उनावसो आवगाय। नोंथांनि रायज्लायनायाव गुबैथिखौ दोन, मानोना जायखिजाया रोखोमनि आरिमुआरिआ नोंथांनो मुलाम्फा होनाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि दावबायनाया रंजाथाव जागोन। देहायारि उसुबिदाया जाथावना। नोंथाङा सहायनाय आरो हमथानायखौ लाखिनांगौ। आद्रा थानाय हाबाफोर सोमजिगोन। राङारि बिथिंफोरा साबसिन जागोन। गावारि सोमोन्दोफोरा हेफाजाब होगोन। नोंथाङा देंखोनि फारसे गोसो बोनो हागोन। सोलोंथायाव मोजां फिथाय मोनगोन। सोरबा सासेया गाहाय बिथांखिफोर आरो सानस्रिफोरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां बै सुबुंखौ मोजाङै नायबिजिरना ला। माखासे दावराव-दावसि जानो हागौ आरो नोंथाङा आबुं मोजां मुलाम्फाफोरखौ मोनगोन। दिनै नखरारि जेंनाफोरा नोंथांनि गोसोखौ दोरोदनो हागौ। जुदि माबाफोर रांखान्थियारि बाथ्रा नांथाबना दं, अब्ला बेयो सुस्रांजानो हमगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।